मा जाखो मानसियालाय आयै हाबाब सोरबा सोरबा अबस्थानि गैला मा जाला जोबखोला आयै हाबाब बिमाया मा जाखो बिमाया मा जाखो बारहो बिमाखौ आङो दायो नोंथांमोननो दिन्थिलांसैलाय बे जाहैबाय बिहामजोफोरनि दिरुं बोनाय बादायलायनाय फार्स्ट खेल बियो 1 नं खोदोमगुरिजों ओमफ्राय आरो सुग्रुमबारि गामिनि बिहामजोफोरजोंहाय बिथांमोननि बोलोखौबो नायलायसै नङा होमबा सोर गामिनि बिहामजोफोरनि बोलोआ गोरासिन नङा होमबा बेखौ नोंथांमोना नायफालांबाय थादोलाय नैबे जाबाय सुग्रुमबारा गामिनि एसे दिन्थिलांसैलाय नायना लादो नै नैबे जाहैबाय दिन्थिफुरनि खोदोमगुरि गामिनि जाया रेडि खाथार माथो बिराद मा खायथ्रा जाखो रेडि आब' रेडि जिन्दाबाद सोर देरहायो नायनोसै र' बोलो हरगोन दे आब'नि आं माने आब'नि बोनायखौ आं दिन्थिनोसै बिसोर आब' सानैनिखौहाय माबायदि बोयो ना थांफायो ना बोना लाबोनो हायो बिसोर सानैया लासानिखौ आं खिन्थिनोसै दायो आगारनाङा होथार आगारना हो आगारना होथार बोलो हो आगारना गैया आगारना बो आइलासो माथो देरहाबाय ना आब' देरहाबाय ना लहाय नै मालाय हौवाफ्रा नुदोंना मालाय मा रेडिखा मा होनदों मा होनदों हिनजावफोरनो मा लाबोदों नोङो आखाया जुदि फिसा जादोंबा एसे दोरोदोबा माने फटरखौ होयोबा गोब्राब जायो आच्छा आदाना बाजै गेलेदों दा ओंखायनो अननाय दं ओंखायनो फटर लाबोखादों आखाया आच्छा जाहाथे माने आखाया दोलानानै ओंखाम ओंख्रि संनो हायालासिनो दा जाथों आरो नङा होमबा ठीक আছে थांखो हौवाफ्रा नोंसिना मोनखागोन हौवाफ्रा हिनजावफोरा जेनबाय सुग्रुमबारा गामिया नैबेसो जाहैबाय दायो 2 नं धर्मपुर गामिनि गामिखौ जों दिन्थिनोसै नैबे जाहैबाय बायद'मोन गामिनि ना माबोरै जागोन नायनानै देरहागोन ना देरहाया बायदि बोलोगोरा बायदि नुदों एबारसो फार्स्ट टाइम गेलेदों खोमा ना देग्लायसो फार्स्ट खाथिखायसो औ ठीक আছে नायनोसै नङा होमबा सोर नैबे जाहैबाय फार्स्ट टाइमनो बिथांमोनहा 2 नं धर्मपुर गामिनि ओमफ्राय आङो जे थांसैलाय बिजयपुर गामिनिखौबो एसे दिन्थिनोसै बिजयपुर गामिनियाबो एकदम माबा खाथार मुसबुत नै थांनांगोन नायलांदो सोर देरहायो बिजयपुर गामि देरहायो ना 2 नं धर्मपुरा देरहायो मा एमा मिलायासै नामा एमा मिलायासै मिलायासै ना एमा फार्स्टआव बिजयपुरा जेनथ'बाय एबार मोनसे खेल दंबायो सेकेन्ड राउन्ड
बेयाव सोर देरहायो नायबावसै नङा होमबा बाजिमोन ना एबारसो फार्स्ट एबारसो आच्छा सोर जाहैबाय बेटबारिनि फुरा रेडि खाथार नै फुरा साखाबारा रेडि जाखाबाय रेडि एखेबारे मोदोमफ्रानो मेखौ सांखौ जालायबाय खोमा ना नोंसोरना देरहागोन देरहाया बुंदो एबारसो फार्स्ट टाइम गेलेगोन ना आच्छा आमिया मा बुङो बुंदो ओरैबायदि आरोना थिग আছে नै रेडि जाबाय sama-sama जाबाय जेनबाय ना बाजै बाजै बिराद बोलो होदोंमोन ना बाजै नोङो नङा बिराद बोलो होदोंमोन नोङो अब्लाबोथ' बिराद बोलो होदों आयै बेसेरा जेनबाय एबार जाबाय उगुरिजों बेटबारि नैबे जाहैबाय बेटबारि टीम से दिन्थिलांनि आं मानसिफोरखौहाय बिथांमोनाबो माने गोदानसो जाहैबाय उगुरियाबो गोदान ना एबारसो गिनाय मोनदों नामा गिनायबो मोनाखै ओमफ्राय बोरैबा बोख्लायलांजानो गिदों नै बे जाहैबाय उगुरिनि नायनोसै सोरनि बोलारासिन मानसिखौ नायबाथ' ओरैबायदि मैखोम लांखागोन ना मानसिखौ नायबाथ' बोलो गोरा ना एबार नायसै नङा होमबा माने फिल्डआव फैबासो मिथियो नालाय बडिखौ गिलिरबालाय मा जानो नै ना हागोन हाया हायोना गोसोआव गिदों नामा गिदों नामा गोसोआव कफिदों गिनाङा नायदो एबार मोनसे उगुरिनि Mengbay.
माने सोर मोननैया सोर मोननैया बोलोगोरा बोलोगोरा बाहायलाय बिराद बोलोगोराखा बिसोरो मेंबायना मेंबायना आयै बिराद बोलो गोरालै बिसोरो आयु देरहाबाय आरोना नै बेसेराफ्रा हांसुथेदों नामा आयै हाबाब बेबायदि खस्थ' गैयाना आयौ हाबाब नै सासेया मेंबाय आयौ आयौ हाला आयौ बेफोरबायदि खस्थ' गैयालै ना देरहाबाय आरोना आगाराखै अननाय गैथारा ना अननांगौना एसे नङा होमबा अनथारालै बिसोरो उगुरिना मा जाखोलाय मा जाखो मानसियालाय आयै हाबाब सोरबा सोरबा अबस्थानि गैला मा जाला जोबखोलाय आयै हाबाब बिमाया मा जाखो बिमाया मा जाखो बारहो बिमाखौ मालाय बिमाखौ ओरैबायदि अनफैदों हनै देरहाबाय ना नानि मोना देरहाबाय आरो उनाव देरहाबावदों बिसोर जाहैबाय धर्मपुर सेनो धर्मपुर ना आच्छा मोजांबो दै बेस्ट अफ लाक आंनिफ्राय नै रेडिनो खोमाफ्रा नै द' आगारनाङा थांफानाङा गोलैबा माथो आगारनायाव गैथारा मानसि नालाय आगाराना आगारनायाव गैया लांनो सफैखाथारदों हो बाजै लांनो सफैखाथारदों ना लांखाथारगोन गोलैबा आगारबाथारा आयौ हाबाब ओरैबायदि जसाव फैदों मालाय बाजैमोना माफ्लेलायलाय माथो फिसा मानसिफोर नायना माथो फिसा बिराद बोलो दं माथो माने गिदिर आरो दंफैयो माने उनावसो बाजै हो आगारनाङा हो बोलो बाजैबो बाजै लांमारगोन ना बाजै आं बाजैनि गोसोखौ नुना ओरैबायदि सानहरो माने लांमारगोन माने बाजैया ना लांमारगोन लांथारमारगोन ना आयै नोंसोरखौहाय माबाया अबायफोराव गिदों नोंसोर मा सानो मा जायो नायनोसै
नोंसोर गिदों नामा अबायफोरखौ गियाखै ना बे जाबाय बोसोरै बोसोर चेम्पियन नारेंगुरिनि नोंसोरखौ अबायफ्रा गिदों नोंसोर गिदों नामा गियाखै ना नोंसोर जाय देरहागोन देरहाया देरहागोन ना ओरै थांसै र' आं ओरैजाय बिसोर जाहैबाय एखेबारे सिख्लाफोरसो बिसोर सानैया गिदों नामा गियाखै गिदों नामाहाय गियाखै देरहागोन देरहाया देरहामारगोन नोंखौ अबायफ्रा गिदों रेडि बेसे बोलोजों देरहायो ठक्कर जादों ठक्कर इजिलि देरहायलै नाङा नोंसोरो इजिलि जाबाय जाबाय देरहाबाय देन्जारखा नोंसोर मानो रावबो हामारालै आयौ आयौ हाबाबा रायलाय र' बिसोरनि बोलोखौ नुनानै नोंसोर माबायदि मोनदों नारेंगुरिनि बोलोखौ नुनानै माबायदि मोनदों बिसोरो गिदोंना गियाखै बोसोरफ्रामबो जे बिसोरो माने चेम्पियन जायो मोनदों आरो एबार नोंसिनि ना एबारसो फार्स्ट टाइम नोंसोर बबे गामिनि जथेसपुर अके बेस्ट अफ लाक आंनिफ्राय नायसै नङा होमबा माने फ्राय गामिया माने नारेंगुरिखौ गियो नोंसोर गिदों नामा गोसोआव सिनाया आच्छा माने बोसोरफ्रामबो माने बिथांमोनहाहाय माने चेम्पियन जायो जेरावखि जाया बे जोंनि मिमां एरियायाव आरो ना दा माने ओंखायनो माने फ्राय मानसिया गियो आरोखि बिसोरखौहाय नोंसोरबो आच्छा नायसै नङा होमबा सोर देरहायो फार्स्ट टाइम नालाय अके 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 खोलैनादो अके अके नायसै नङा होमबा दिन्थिलांसै आङो नोंथांमोननो गासिबो नोंथांमोना थांफाबाय थादो अबायफोरा जेनथ'बाय दायो नै ओरैजाय आदाया मा बुङो सोर देरहागोन बायदि मोनो समान समान गामिनि हिसाबै नों मा बुंगोन दा जेबो नङा मोननैजों गेलेफैनो मोननायखौ बिराद मोजां मोनदों औ समान बिसोरो औ ओमफ्राय जों गामिना एसे जों जेनबाय थायो नालाय एसे गिदोंमोन आरो ना आंखौ दाय जागासिनो दं आदाया दाय जादोंबा एबा नैबे फाइनाल आरो लास्ट माबायदि मोनखो आयो आयो ओइ नानि आं नोंसोर रायलायनि मा जाबाय अबायफोरा नोंसोर बिराद गिदों आंखौ बुंदों माने नोङो जोंखौ दाफैदो होनना बुंदों माने आंखौ केमेरा नों ओरै फैना दे होनना बुंदों ओंखायनो आं थाङाखै माने अबायफोरा गिदों नोंसोरखौ अबायफोरा ओमफ्राय नोंसोर दा फाइनालाव थांगोन थाङा माबोरै जाय जादों आरो ना बेनि थाखायनो आरो थिग আছে जोबजासे आंबो दिन्थिलांबाय थानोसै सोर फाइनालाव थाङो नङा होमबा नोंथांमोनाबो नायफालांबाय थादो आंजोंहाय माने नै बिथांमोनहा जेनबाय आरोखि दायो जेनबाय ना जेनबाय एसेयावसो नोंसोरो जानाया खम जादों खोमा बिदि आरो ना बाजैया मा होनो दानो जेननायाव गोसोआव माबा बोराबना दं नामा बाजैना जेननायनि नङा जेनेबा नों गेलेनो मोनैखाय जेनदों होननानै सानदों नामा बिदि नङा हाया नालाय नङा जेननायाव नोंहा माबाफोर दुखु दं नामा गैया गैमारथारा ना मोसानाय मोनगोन आच्छा नालाय बाजै फैलाय फै ओरैजाय ओइ बाजै फै लाइजों जाहैबाय बाजैलै माने बे बिथांमोना माने फार्स्टआवनो गेलेयासो होनना बुंदोंमोन माने गिदों होनना बुंदों बिसोरखौ जोंहाय औ इसोर हायो नालाय ओंखायनो गियो गिमारदोंसो नालाय इसोरो दायो माने जथेसपुरा एबारसो फार्स्ट टाइम गेलेदों आं बिथांमोनखौ माने एबार फार्स्ट टाइम दिन्थिसिगोन आरोखि मा जाहैबाय माने आंखौ साननु खामजोब्बाय होनना बुंदों नानिया माने जथेसपुरा एबार फार्स्ट टाइम नालाय आङो जथेसपुरखौ एबार फार्स्ट माने खेबसा खालामनानै दिन्थिगोन आरोखि जथेसपुरा ना जथेसपुर गामिनिया माने रेकर्ड जाना रेडि रेडि जथेसपुर गामिया फार्स्ट टाइम लागा बोलो है
बोलो Oh, feedback. Coba menggeli gulai, Pak. Hamat deng na? Mingdeng nama? Mingdeng nama? Mingdeng na? Isil tar. Udah mengakai. Mingdeng apa sih mana? Mesti udah mingke. Budai na, acha. Mingbai nama dia? Mingbai. Oh, ঠিক আছে. 아래 캡시 동바요. 진가 신앙아 캡시 동바요. Deramai na. Ayo soman. Bu, joti sur bu. Oh, thangbai. Apa tanah? Thangbai. Uli. Gede baik. Thangbai na hayu. Nenong Dormapur. Mabaidi moन्दों गोसोआ खोन्थादो जोबोद मोजां मेंबायना बाजै मेंबायना आयै हाबाब मा जाखो दे रायलायनो मेंबायना बाजै देहाथ'दों नोलै